हेलो रायजोफोर गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लागारबावनाय जालायबाय। तो रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइथआउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। तो रायजोफोर आं भिडिअ खालामनो हायैया सप्तासेयानो जालांबायमोन मानोना आङो गगा मोननाय गुजुनायजों देहाया बारा मोजां नङामोन, माने गुजुलेबाय थानायनि थाखाय आङो भिडिअखौ खालामनो हायाखैमोन। तो बिनि थाखाय सरि। तो रायजोफोर दिनैबो आङो भिडिअखौ खालामनो सानदोंमोन, नाथाय आङो ससियेल मिडियायावहाय बा निउस मिडियाफोरावहाय माखासे ओरैबायदि दुखुनांथाव जाथायफोर नुदों जे बेनो जाहैबाय जे जोंहा बड'लेण्डनि मुङाव दाख्लैबावैसो जोनोम मोननाय जे बनसु आफाद, दा बे बनसु आफादनिफ्राय माने गोबांथार सोद्रोमाफोरा माने राजनितिक दोलो अर्थात माने इउपिपिएल दोलोआवहाय जयेन जाहैदों होननानै नुनो मोनदों बा खोनानो मोनदों आरोखि। दा बेहाय आङो माखासे नोंथांमोनजों रायज्लायनांगौ दं बा एसे साननांगौ दं होननानै आं सानदों आरोखि। बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ खालामदों। तो रायजोफोर बेनो जाहैबाय जोङो साननांगौ गोनाङा बेनो, जाय आफादा जोंनि बड'लेण्डनि मुङाव जोनोम जागोन बे आफादा गोबाव दिन थांनानै थानो हानाय नङा। मानोना जोंनि बर' हारिखौ नोजोर बोनानै आथिखालनि सरखारखौनो ला बा जोङो जोंनि आन्दोआव थानाय माखासे हारिफोरखौनो ला, बिथांमोना सोरगिदिं बेंखननानै माबा मोनसे नङा मोनसे पलिसि खालामनायनि गेजेरजों दिनैहाय बड'लेण्डनि सिमांखौ सिफायनानै होनायनि अनगायै जेबो नङा। दा नोंथांमोना साननानै नाय, दिनैनि समावहाय जोंनि बर' हारिफोरखौ पलिटिकेलनि दौलेंजों माखासे ओरैबादि लेथेर फेथेर खालामबाय आरो लेथेर फेथेर खालामनायनि गेजेरजों जोंनि गोरा आफादखौनो दिनै फोजोबस्रांनो हाबाय। बिनि थाखाय दिनै आसाम सरकारा गिलु बालु खुसि आरो बिनि थाखाय दिनै आसाम सरकारा बेसेबांबा गोजोननाय मिथिबायना रायजोफोर। जेरै हमनानै ला, जोंनि गावखौनो सेक्रिफाइस खालामनानै दिनै बड'लेण्डनि मुङाव दावहा नांबोनाय हाथियार दैनानै एक्स एनडिएफबि बिथांमोन बा एक्स एनडिएफबि आफाद बेखौबो फोजोबस्रांनो हाबाय। लोगोसे जोंहा दुलाराय बर'निनो बिफा जाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जोहै बा बिथांजों सोरजिजानाय जे दुलाराय बर' फरायसा आफाद, दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादाबो सिनस्रि बुफायनानै दोनजाबाय। दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया मामोन आरो दिनै बबेसिम सौफैखो? रायजो राजाया बेखौनो मोजाङै बिजिरनानै नायदो जे जोंनि जाथिनि इसुआ मामोन, जों मा लुबैदोंमोन आरो मा बिबोआमोन। गोदो बुंदोंमोन जे जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आन्दालनावहाय न' बड'लेण्ड न' रेस, बड'लेण्ड मोनाबा जों जिराया, बे हाया जोंनिखा। नाथाय दिनै बे सोदोबखौ खुनु राव सासे जोङो दैदेनगिरिनिफ्रायबो खोनानो मोनला, नङा होमबा? दिनैहाय साफ्रोमबो जोंनि बर'नि जाय लिडारफोर, बे लिडारफोरखौहाय राजनितिकनि दौलेङाव खोख्लैनानै दिनै बिथांमोनखौ थाखा फैसानि लबि दिन्थिनानै दिनै बिथांमोनखौ गोजाव होजोब्बाय आरो राजनितिकआव हाबनाय लोगो लोगो बिथांमोनाव जेबो जाथिनि सेन्टिमेन्ट गैला आरो बिसोर जाथिनि जेबो इसुखौ गोसोखांला आरो बिथांमोनहा गावनि गादिखौ बासायनायनि थाखायल' जेब्लाबो खामानि मावबाय थागोन। दा बेनो रायजोफोर दिनैनि समावहाय नोंथांमोना सानदो जे सानसे समाव दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि जानानै गावनो गिलु बालु न' बड'लेण्ड न' रेस होननानै गामसा गानै हान्जा सुरफानाय, लामा सौथिनाय दानि आथिखालनि जोंनि बिटिआरनि जिएम प्रमद बर' बिथाङा होस्रिखावबोदोंमोन। नाथाय दिनैनि समाव बिथांनि जे न' बड'लेण्ड न' रेस बेथ' खुगायावनो गैखाला आरो राजनितिकआव फैनाय लोगो लोगो सरकारनि मानसि जानाय लोगो लोगो बिथाङा बेखौ बुंनायनि मोन्थायबो गैखाला। नाथाय खेंसालियायै बिथांमोना जुदि सानोमोनब्ला बर'नि गेजेराव जे बड'लेण्ड बिनायनि मोनसे आफाद जोनोम जाबावदोंमोन, दिनै बे आफादखौ जोङो फोथांनानै लाखिनोसो हानांगौमोन आरो सरकाराव थानानै बिथाङा थाखा फैसाजों नङा माबा मोनसेजों बिथाङा डाइरेक्सनसो
होनो हानांगौमोन बा एडभाइससो होनो हानांगौमोन बा बिथाङा थुलुंगानायसो होनांगौमोन जे थांनाय समफोराव जों जायखौ नाजादोंमोन बेयो जायाखिसै, जाहाथे बिथांमोननि दारै जोंनि बड'लेण्डआ सानसे मोगथाङाव जाफैथों होननानै। नाथाय दिनैनि समाव जों नुनो मोनदों बिथांनि नाजानायाव दिनै बनसु आफादखौ फोजोबनायनि माखासे थांखिसो बिथाङा लादों, जायनि थाखाय बनसुआव मोजां मोजां दैदेनगिरिफोर गोरों गोराफोर थायोबा बिथांमोननो थाखानि थिंख्लि थाखानि थफ्ला राजनितिकनि मोनसे दौलेंजों बिथांमोनखौ बोनस्रोदनानै लांनाय नैबिदि खामानिखौसो दिनै मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जायनि थाखाय दिनैहाय गोबांथार बनसुनि सोद्रोमाफोरा दिनै इउपिपिएल दोलोआवहाय जगदान जादों। रायजोफोर मेन खोथाया बे। दा बिनि थाखायनो आं बुंगोन रायजोफोर, दिनै नोंथांमोनहा फोथाया जानो हागौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जेब्ला बिथां आफादगिरि जादोंमोन बै समावहाय गाव CEM जायैनि सिगां अर्थात गाव नैबे गादियाव फैयैनि सिगां अब्ला बे समाव बिथाङा मा बाथ्रा बुङामोन? बे आं बुंनाय बाथ्रा नङा, बिक्रम दैमारि सार बिथाङा बे बाथ्राखौ फंसे रोखा बुंदों। नोंथांमोना बेखौ ससे नाय अब्ला बुजिगोन। आरो आङो ससे आरोबाव बुंबावगोन। बे सैथो एग्जाम्पलानो जाहैबाय, सिगाङावनो आं बुंग्रोदों आङो जानला मोनला गोदाव सोराव बुंबायग्रा मानसि आं नङा, उइथ इभिडेन्स आं बुङो रायजोफोर। जेब्ला आन्दलननि स्पिरिटआ मानगोनां प्रमद बर' दैदेननाय जिथु आन्दलन एबसुनि बियो दंबाय थायो। 2017नि लास्टजों जेब्ला बड'फा हाउसआव मोनसे बिराद इम्पर्टेन्ट मिटिं जायो, बै समाव मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा बुंदों जे आं सासे MP जाफेरनाय, आंहा एक्सपिरियेन्स दं, बड'लेण्डआ खिन्थु जानाय नङा। बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया बर'नियाव दिनै गैया, बिनिखायनो बड'लेण्ड जाया होननानै जेब्ला इउजि ब्रह्म बिथाङा बड'फा हाउसआव बुंदों, अब्ला गसंनानै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बुंदों बड'लेण्डखौ जाया, आंबो मिथिगौ आदा, आंबो मिथिगौ बड'लेण्ड जाथ'वा मोनथ'वा, नाथाय जों बड'लेण्ड मोना होननानै रायजोनि जिथु स्पिरिटनि टेम्पु होननानै बुंदों, स्पिरिट माबाखौ जिथु रायजोनि माबानाय रंजा माबाखांनाय आन्दलननि स्पिरिट, बे टेम्पुखौ जों खमायनो हानाय नङा। मानो होनब्ला जों हाग्रामा मैदेरखौ जेरैखि जाया जों इलेक्सनाव फेजेननांगौ, जों इलेक्सनखौ जोङो गेलेग्रोना फेजेनग्रोनि, बे खोथाखौ बुंदों। थ' रायजोफोर नोंथांमोना हमदांनो हाबायना बा बुजिनो हाबायना बिथांनि बुंनाय बाथ्राफोरावहाय दिनै बेबायदि दैदेनगिरिनि सायाव जों बोरै सोनारनो बा जों मा फोथायनो हायो दिनैहाय जे जाथिनि मोजां खामानि मावगोन, जाथिनि इसुखौ लानानै माखासे खामानि मावगोन। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां जायफोर सुजुनाय न' बड'लेण्ड न' रेस्ट, बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जोंनो नांथारगोन होननानै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम जों जिराया होननाय, बेफोर माखासे मिनिंफुल बाथ्राफोरखौथ' बावगारलांजोब्बाय, गैलानो, आरो माब्लाबाबो दिनैहाय बियो मोगथां महर मोनगोन आं बेखौ बिथांमोननि दारै आं आसा गैया बा आं आसा खालामनो हाया आरोखि। थ' लोगोफोर बेनो जे जोंनि मेन सिन्था खालामनांगौआ, जाय आफादा जोंनि जाथिनि जानानै, हारिनि जानानै, बड'लेण्डनि जानानै गसंगोन, बे आफादखौ माब्लाबाबो थावरिनो होनाय नङा जोंनि गेजेरावहाय। थ' बेखिनिखौनो आङो सावरायनो लुबैनानै नोंथांमोनजों बे भिडिअखौ खालामदोंमोन रायजोफोर। थ' भिडिअआ गोबां गोलाव जाबाय आरो आङो रायज्लायगौमानि बांगौ गोबांथार रायज्लायनांगौ दंबावोमोन, आं दिनै दोनथ'बाय बेखिनियावनो। स' थेंक इउ फर वाचिं। जय बर' हारि।